होनदो रायलायदो दे लोगोफोर ओरैथिखौ मोजां गोरानोथ' बायहेरायाव लालायस्रां नुयोथ' सिदा दे रायलायलाय दे रायलाय लोगोफोर खालामदों बेबो बावसो दङ माथो बे बानाय नङा भिडिअ बानायनो दिनुखाया मा होनना सोंदों आरो ओमफ्राय सोनानै देखायबाय आङो रायलायदो दे मा ओंख्रि जाखो होन फिसाखौ लोगोफोर बेयाव गोसा गोसा नंबाय माथो माया इयो नोंना आयौ जोंलायलायदों मालायसो दिनुखाना दे नै दिनुखायासो दिनै इउटुबार जाबाय जोंनाव फैदों दिनुखाया सोरनाव फैदों खिथालाय दे मादै मोननाव फैदों नोंसिना मा ओंख्रि लोगोफोर बेरायफैदों मा ओंख्रि नो होनो खिथाहरदो दिनुखानो दालि ओंख्रि होनबाय दालि ओंख्रि होनबाय नोंसिनालाय मा ओंख्रि जोगोनार ओंख्रि खिथाना होदो बिसनो नोंसिनालाय मा ओंख्रि सोंलाय ना आलु ओंख्रि बेलाय मा बेयो माबायाव होग्रासो जि सुनायाव मोदोमनायनि कम्फर्ट दे मिनिलाय जाबाय जाबाय खदो खनसे अमा बेदर जोगोनार ओंख्रि सोरजों फैदों नों जोंनाव बेखौ खाहोनो हायो बिदिखौ खांनो हायो मना मा नाम खिथादो दे नों ना दिनु थरायना दिनुका बसुमतारी मोजांथार माथो नामा फुथुला नामा नाम फुथुलिनि नामा थरायना दिनुका बसुमतारी फुथुलियाबो दिनुखासो दे बाय बाय होनदो बाय बाय थादो लोगोफोर दोनथ'दो दे मालाबाफोर जोंनाव आलासि जानो ओंखाम जाहोहरगोन आं ओंखाम जाहोहरगोन मा बेदर दाउ बेदर दोनसै दे बाय बाय होन बाय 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 फुथुला फुथुला लाफैथ'बाय ने लाफैथ'दो गैया मादैया हरा आंनो होन गैया मादैया आंनो हरा मालाबा बायनांगोन फुजायाव दोनथ'दो दे लोगोफोर बाय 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 बाय